निसिबा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा 36थि बोसोरसालिया जथुम्मा आरो खेराइ फोरबो, बे हाबाफारियाव बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों बेखौ खुंफुंनाय जादों। दिनै नैथि साननि हाबाफारि, बे नैथि साननि हाबाफारियाव मोनसे हाबाफारि लाफादों, जाहैबाय फरायसा एबा लाइमोन आरो बिगोमाफोरनि सावरायमेल। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों, मानोना बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर, बिमा बिफाफोर आरो गोबां लाइमोनफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। थ' नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारिनि अनगायैबो बे जथुम्मा जानायनि सोरगिदिं नायनायावहाय आं माने जायफोरखौ आसा खालामाखैमोन नुगोन होननानै, बेफोर नुथायखौबो नुदों। मानोना बेवहाय जोंनि गोदोनि बर'नि दोरोङारि माखासे जि आसार खान्थिफोर दङ, जायफोरा जोंनि गोजाम माने माव खान्थिनि माखासे आइजें आइलाफोर, थ' बेफोरखौबो बेवहाय दिन्थिफुंनाय जादों। बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोन्दों। आरो बेवहाय मा होनदों, खेराइ मोसानाय दौदिनि माबायदि मोसायोमोन, माबायदि बे हाबाफारिखौ खुंफुङोमोन, बिनिबो मोनसे दिन्थिफुं मोनसे माबा लानाय जादों। बेफोरखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोन्दों। आरो बे ओनसोलनि माने लैहोर लैहोर रायजो राजाफ्रादि बाहागो लाफैदों, आं बुंनाय बायदि गिबि खेबनि थाखाय आं बेबायदि एसेबां बुरजा मोनसे बियाबाव लाइमोनफोर आरो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावहाय बे लाइमोनफोर आरो जोंनि जायफोर रायजो राजा बिमा बिफाफोर, बिथांमोनजों जोंनि न'खर दानायनि सोमोन्दै, समाज दानायनि सोमोन्दै आरो जोंनि गथ' गथायफोरनो गियान होनांगौ आरो कुवालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय खोथा सावरायनो मोननानै, बिसोरजों सेयार खालामनो मोननानै आं माने खोब गोजोननाय मोन्दों। आरो आंनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोबां खोथा बुंलांदों। दा हाबाफारियाव बाहागो लाना आं खोब गोग्गानाय मोन्दों आरो गोजोननायबो मोन्दों। मानोना लाइमोनफोर आरो बिसोरनि बिमा बिफाफोरखौ लानानै बेबायदि जुदि सावरायबाय थायोब्ला निस्सय जोंनि बिगोमाफ्राबो सांग्रां जानो हागोन आरो जोंनि फरायसाफ्रा गाज्रि लामाथिं थांनांगौनि थाखाय मालाबाबो सिन्था खालामफ्लांनाय नङा। दिनैनि धोरोमनि फारसे गोसो होनाया खम जादों लाइमोनफ्रा। दा आं बे बेलायाव नैबेखौसो बुङो, एक्सुवेलि जों बिमा बिफाफ्रा गावबागावआल' धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै आर'ज मेथाइ खननानै बा गाव जा धोरोमखौ माने बिसास खालामो बे धोरोमखौ फालिबाय थाबाल' जानाय नङा। दा जोंनि लाइमोनफोर जोंनि गावबागावनि फिसाफोरखौबो बे धोरोमजों सोमोन्दो लाखिहोलांनांगोन। थ' जोङो माने जोंनि फिसाफोरखौ बा जोंनि लाइमोनफोरखौ खोब माने धोरोमारि फोरबो बा धोरोमारि सान्थौ सानस्रिजों बा धोरोमनि गियानखौ माने होनायनिफ्राय जों माने एक्सुवेलि जानगाराव थाबाय थानायनि थाखायनो जोंनि गोबां माने लाइमोनफोरखौ आथिखालाव जों धोरोमजों सोमोन्दो लाखिखौ नुदों। थ' बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो बे अयभासखौ खालामनांगोन। जेरैहाय जों गुबुन गुबुन धोरोम, गुबुन गुबुन हारिनि धोरोम बा आं खाथियाव नुबाय थानाय हिसाबै खृष्टानफोरनि बाथ्राखौ बुंगोन। दा खृष्टान ससाइटिनि मानसिफ्रा गावसोरनि फिसाफोरखौ उन्दै समनिफ्रायनो बिसोरो गिर्जायाव हाबहैयो, आर'ज मेथाइ खनहोयो, इसोरनि बाथ्राखौ बुङो। सासे मानसिया बुहुमाव फैनानै माबायदि जानांगौ, माबायदि थानांगौ, बेबहार पाथिफ्रा माबायदि जानांगौ, थ' बेफोर खोथाखौ बुंबाय थानायखायनो निस्सय बिसोरखौ माने धोरोमजों बांसिन सोमोन्दो थानायखौ नुदों। दा ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंफ्राबो जुदि गावबा गावनि फिसाफोरखौ माने जा धोरोमखौ बियो बिसास खालामो, बिदिनो साफ्रोमखौबो जुदि धोरोमजों फोनांजाबनानै दोनोबा गावनि फिसाफोरखौबो निस्सय जोंनि फिसाफ्राबो धोरोमनि खोथाखौ बुजिनानै मोनगोन, धोरोमनि जे इम्परटेन्स बेखौ माने बुजिनानै मोनगोन। आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि फिसाफ्रा गियानि जागोन, गाज्रि जानाय लामाथिं थांनाय नङा। निस्सय सोमोन्दो थागोन। जेलानाखि मानसिया धोरोमनि खोथाखौ बुजि मोना जायो, अब्ला बेयो अगियान जायो। जेब्ला अगियान जायो मानसिया आवसारि जायो। आवसारि जाब्लानो मानसिया बबे खामानिखौ मावब्ला मोजां जागोन, बबे खामानिखौ मावब्ला गाज्रि जागोन बेखौ साननो हायै जायो। दा बेखौ साननो हायैनि थाखायनो आं गासिखौबो बुङाखै, साफा सानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा माने समाज बेरेखा खामानिजों लोब्बा जादों होननानै आं बुंनो नाजादों।